आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। PmKisanनि बेनिफिसारिफोरनि थाखाय गोदान आपडेट बिग आपडेट लानानै फैदों नैबे दिनैनि भिडिअ'आव। बे आपडेटआनो जाहैबाय PmKisanनि 20थि नं इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना जानो हागौ नेगासिनो दं। माब्ला मोनगोन जोङो बेनि फाइनाल PmKisanनि नोंथांमोना रांखौ माब्ला मोननो हागोन जोङो बेनि आपडेटखौ सावरायगोन। जोङो दिनै नैबे भिडिअ'नि जोहै मोनथाम इम्परटेन्ट आपडेटखौ सावरायगोन। बेनो जाहैबाय फार्मार आइडि। नैबे फार्मार आइडिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों। बे फार्मार आइडिखौ लानानै गोबां निउस पर्टेलफोराव दावराव जागासिनो दं। जुदि बे फार्मार आइडिया गैयाब्ला नोंथांनि PmKisanनि मोनखानाय बेनिफिसारिनि नामा दानजानो हागौ। बेफोरबायदि नोंथांमोना भिडिअ'फोर नुनो मोनदों आरो गोबां बेफोरबायदि दावराव जागासिनो दं। फाइनालि बे बाथ्राया नंमारगौ नामा? PmKisanनि बे नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय बे कार्डआ जुदि नोंथांनियाव गैयाब्ला नोंथांनि बे PmKisanनि बेनिफिसारिनि नामा दानजागोन नामा? नोंथाङा 20थि नं इनस्टलमेन्टखौ मोननाय नंला नामा? बा नोंथाङा PmKisanआव रांखौनो मोननाय नंला नामा? जोङो बेफोरनि आपडेटखौ नायगोन। मानो होनोब्ला गोबां खेथियकफोरा गोनो गोथो जागासिनो दं। लोगोसे बे जोङो कार्डनि डिटेल्सखौबो नायगोन। नैबे कार्डखौ नोंथांमोना नुनो मोनदों स्क्रिनाव। बे कार्डखौ मानि थाखाय नोंथांनो नांगौ? बे कार्डआ मानि थाखाय गोनांथि? लोगोसे बेनि बेनिफिटआ मा? आरो नैबे कार्डआ गैयाब्ला नोंथांनि बे PmKisanनि नामा दानजामारगोन नामा? जोङो बेनि आपडेटखौ नायगोन आरो बे कार्डखौ नोंथाङा बोरैहाय बानायनो हायो जोङो बे आपडेटखौ नायगोन। आरो लास्ट आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना PmKisanआव दासिमबो रां मोननो हायाखै नोंथांमोनखौ गभर्नमेन्टआ मोनसे इम्परटेन्ट खामानि मावनानै लानो खोथादों। बे खामानिया मा? नोंथाङा बे खामानिखौ माबोरै मावनो हागोन? मा खामानि मावनानै लायोब्ला नोंथांमोना PmKisanआव रां मोननो हागोन? गभर्नमेन्टआ मोनसे बिग आपडेट फोसावदों। जोङो बे आपडेटखौ नायगोन। आरो जाय बिथांमोना PmKisanआव गोदान एप्लाइ बानायदों नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौ नायनानै बोरै मिथिनो हागोन नोंथाङा PmKisanनि रांखौ मोनगोन ना मोना? बेफोर गासैबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन। जुदि नोंथाङा बेफोरबायदिनो गभर्नमेन्ट स्किम डिजिटेल खौरां नायनानै मोजां मोनो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो किसान कार्ड बे किसान कार्डनि बागै नायग्रोनि। फार्मार आइडि आंनिया एसे माथोआ बोरैबा जादों गगा मोनदों। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों किसान कार्ड बेखौ बुङो फार्मार आइडि। बेनिनो गोबां दावराव सोलिगासिनो दं। जुदि बे कार्डआ गैयाब्ला नोंथांनि PmKisanनि मोनखानाय बेनिफिसारिनि नामा दानजानो हागौ होननानै गोबां बायदिसिना निउस पर्टेलफोराव जों नुनो मोनदों आरो गोबां गोनो गोथो जादों। बेखौनो क्लियार खालामनो थाखाय नोंथांमोननो आं नैबे आपडेटखौ लानानै फैदों। जेबो बेबायदि गोनो गोथो जानांगौ गैया। मानो होनोबा जेबो अफिसियेल आपडेट फैयाखै। नैबे कार्डआ गैयाब्ला नोंथाङा PmKisanनि रांखौ मोननाय नङा। नोंथांनि PmKisanनि नामा दानजागोन होननानै गभर्नमेन्टनिफ्राय जेबो अफिसियेल आपडेट फैयाखै। बेनिखायनो नोंथांमोना जेबो जिंगा सिनाङा। नाथाय नैबे किसान कार्डआ इम्परटेन्ट। मानो होनोब्ला बे कार्डखौ नोंथाङा बानायना लानाया मोजां। बे कार्डखौ नोंथाङा बोरै बानायनानै लानो हागोन आङो बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरगोन। नोंथाङा मबाइल फनावनो बे कार्डखौ बानायना लानो हायो अनलाइन एप्लाइ खालामनानै। बे प्रसेसखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन बोरै नोंथाङा एप्लाइ खालामनानै लानो हायो। लोगोसे बेनि बेनिफिट बेखौ मानि थाखाय नोंथांनो नांगौ जोङो बेखौबो सावरायनोसै। बे कार्डआनो जाहैबाय नोंथांमोना दाथ' नुनो मोनदों PmKisanआवनो गोबां फेक खेथियकफोरा एप्लाइ खालामनानै PmKisanनि गभर्नमेन्टआ होनाय बेनिफिटनि बे बेनिफिटखौ जागासिनो दं लागासिनो दं। फेक खेथियक जेनुवेन खेथियकफोरा गोबां गभर्नमेन्ट स्किमनि बेनिफिटखौ मोना। गोबां फेक खेथियकफोरासो मोनो। बेनि थाखायनो नैबे कार्डखौ गभर्नमेन्टआ लन्च खालामनाय जादों जाहाथे जेनुवेन खेथियकफोरा नैबे कार्डखौ बानायना लानानै गभर्नमेन्ट स्किमनि डाइरेक्टयै लाबखौ लानो हायो। जेबो प्रब्लेम क्रियेट जायालासिनो जाहाथे नोंथाङा गभर्नमेन्ट स्किमनि लाबखौ लानो हायो नैबे कार्डआ थायोब्ला। फैनोबो हागौ आपडेटआ नैबे कार्डआ गैयाब्ला नोंथाङा PmKisanनि बेनिफिसारिबाबो नोंथाङा बे रांखौ मोननाय नङा PmKisanनि रांखौ मोननाय नङा। बेफोरबायदि फैनोबो हागौ सम लानानै। बेनिखायनो नोंथाङा बे कार्डखौ बानायना दोननाया मोजां। मानो होनोब्ला दा नोंथाङा आसामावबो बे कार्डखौ इजियावनो एप्लाइ खालामनानै
लानो हायो। जोङो दानिया बे कार्डखौ बोरै एप्लाइ खालामनानै लानो हायो जों बेखौ नायगोन। नोंथाङा रोखा जाबाय जानांगौ बे कार्डआ नोंथांनि थाखाय इम्परटेन्ट जानानै फैदों। जाय बिथांमोना रियेल जेनुइन खेथियक नोंथांमोननि थाखाय बे कार्डआ इम्परटेन्ट। दानिया नोंथाङा बे कार्डखौ आसामाव बोरै एप्लाइ खालामना लानो हागोन जोङो बेनि आपडेटखौ नायनि। अनलाइन हायो। नोंथांमोना बे कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय आसाम नैबे फार्मार रेजिस्ट्रेसन आसाम बेखौ नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन। नैबेयाव मोनसे नुनो मोनदों आसाम फार्मार रेजिस्ट्रि, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। अनलाइननो बानायनानै लानो हायो। आं नोंथांमोननो बेनि फुल एप्लाइनि भिडिअ लाबोगोन, नाथाय आं नोंथांमोननो दिनै आपडेटखौल' होग्रोदों बोरै नोंथाङा अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हायो। नैबेयाव नोंथाङा लगइन आइडि खालामना लाग्रोबानो जाबाय। नैबे फार्माराव क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे अपसन क्रिएट निउ इउजार एकाउन्ट, बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि आदारनि नाम्बारखौ बहायबानो जाबाय। नैबेयाव आदारनि नाम्बारखौ बहायबानो जाबाय। गावबा गावनि आदारनि नाम्बारखौ बेबायदि बहायनानै OTP थांगोन नोंथांनि आदार नाम्बाराव। बेफोरबायदिनो नोंथांमोना डिटेल्स बहायनानै बेयाव नोंथाङा लगइन आइडि खालामना लाबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन फार्मार आइडिनि थाखाय। बेनि फुल प्रसेसनि मोनसे भिडिअ लाबोगोन आं साननैसोनि उनाव। नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय जाय बिथांमोना बानायनो फार्मार आइडिखौ। जास्ट नोंथांमोननो आं दिनै इनफरमेसन होग्रोदों। दानिया नोंथाङा फार्मार आइडिनि गोनो गोथोखौ लानानै क्लियार जाबाय। जेबो नङा बियो ओरैनो फेक निउस ओंखारदों। PM किसाननि बेनिफिसारिफोरा जेबो गोनो गोथो जानाङा। नोंथांमोना एबारनि PM किसाननि 2000 रांखौ फार्मार आइडि गैयाब्लाबो नोंथांमोना मोनगोन। नोंथांनि नामा दानजाया। दानिया जोङो नायगोन गभर्नमेन्टआ जाय बिथांमोना PM किसाननि रांखौ दासिमबो मोननो हायाखै, एप्लाइ बानायनाया गोबाव सम जालांबाय बा रांखौ मोनबाय थायोमोन, मानिबा जाहोनाव राङा स्टप जानानै दं। नोंथांखौ मोनसे खामानि मावनानै लानो होदों गभर्नमेन्टआ। किसान टुइटारनिफ्राय मोनसे आपडेट फोसावदों। बेनो जाहैबाय सेचुरेसन ड्राइभ सोलिदोंमोन 1 मार्चनिफ्राय 31 मार्चनि गेजेरसिम। PM किसाननि गोबां बेले बेजे जेंना जानानै थायो। गोबां PM किसाननि DBT, EKYC, आदार बेंक एकाउन्ट लिंक बेफोरबायदि प्रब्लेमा जानानै थायो। बेखौ थिक खालामनो थाखाय सेचुरेसन ड्राइभ सोलियो PM किसाननि रां सोनोसैबा। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों 1 मार्चनिफ्राय 31 मार्चनि गेजेराव बे ड्राइभआ सोलिगासिनो दंमोन। दा जानो हागौ बेफोर गासिबो कमप्लिट जाबाय। नैबेयाव नुनो मोनदों PM किसाननि रांखौ मोननो थाखाय नोंथाङा गिबियावनो EKYC होनांगोन। EKYC नोंथाङा बे EKYCखौ होथारनांगोन। बेखौ नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै आखाइनि फिंगारप्रिन्ट नोंथाङा होथारनांगोन। आरो नैबे बेंकजों आदारजों लिंक, नोंथांनि बेंक एकाउन्टआ आदारजों लिंक थानांगोन, अब्लासो नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोनगोन। बेफोरबायदि खामानिखौनो मावदोंमोन सेचुरेसन ड्राइभआव। आरो नैबे हानि नोंथांनि रेकर्ड, नोंथांनि लेन्ड हल्डिंनि रेकर्ड थाथारनांगोन। बेखौ लेन्ड शेडिं बुङो, बेयो येस जानांगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। बेफोरबायदि प्रब्लेमखौ नोंथाङा एग्रिकालसार अफिसाव थांनानै सल्भ खालामनो हागोन। आरो नैबे बेंकजों आदारजों लिंकखौ नोंथाङा बेंकआव थांनानै बानायनो हागोन। बा नोंथाङा इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक बेखौ खुलिनानैबो नोंथाङा बानायनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। जाय बिथांमोना रांखौ मोनाखै, नोंथांमोना बे EKYC, आदारजों बेंकजों लिंक आरो नैबे हानि डकुमेन्ट, नोंथांनि हानि बे डकुमेन्टखौ नोंथाङा क्लियार खालामनानै लाबानो जाबाय एग्रिकालसार अफिसाव थांनानै। अब्लानो नोंथांमोना थाद'नाय रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो सावरायगोन PM किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टखौ माब्ला मोननो हागोन। नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन। नैबे जुन मान्थआवनो नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोननाया रोखा। मानो होनोब्ला जुन मान्थआव PM किसाननि रांखौ सोयो। मास मोनब्रैनि गेजेर गेजेर रांखौ सोयो। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदोंमोन फेब्रुवारि नोंथांमोना 24 मोनदोंमोन। दा जुन फैबाय। जुनाव नोंथांमोना रांखौ मोनगोन। जुननि लास्ट उइक्सआव नोंथांमोना रांखौ मोनगोन। थाबैनो बिनि डेटआ एनाउन्स जागोन। नोंथांमोना दानिया रोखा जाबाय PM किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना नैबे दा सोलिबाय थानाय जुन मान्थआवनो मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।